गावनि गोरोंखौ देखायनो लुबैनाय सानै साथामसो सुबुङा दिनै बिपिएफआव हाबनानै दङ आरो बिथां नङा होनबा भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै जोंहा मानगोनां दावबायसा बर'आ मा बाथ्रा बुंदों गोख्रों रावजों सासे सानै लेखा गोरों सुबुंफ्रा गावनि रोंगौथिखौ ओरैनो दिन्थिफुंनो थाखाय बिपिएफ हान्जायाव ओरैनो हाबदों होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों खौरां बिजोंनि गेजेरजों। नोंथांमोना जोबजासिम नायलां जोंहा मानगोनां दावबायसा बर'आ मा बाथ्रा बुंदों खौरां बिजोंनि गेजेरजों। नोंथांमोना जोबजासिम नायबा निस्सय बुजिगोन। जोबजासिम नायनानै कमेन्ट होबानो जाबाय। सासे सानै दस्रा दोलोनिफ्राय बांसिन सन्मान लुबैनानै बांसिन आदर लुबैनानै गावनि गोरोंखौ देखायनो लुबैनाय सानै साथामसो सुबुङा दिनै बिपिएफआव हाबनानै दङ आरो बिथांमोनानो खोब बोलो होदों। जाय बोलोआ ओरैनो थांगारगोन बियो जेबो खामानियाव होनाय नङा। बिपिएफनि जि राजखान्थि बेखौ बोरै जोङो गणतन्त्रखौ मानियो बा सुबुंखान्थिखौ मानियो होननानै जों बोरै बुंनो हानो। मानो होनना बुङोब्ला दिनै बिटिसिनि सासे बारग' गाहाय खुंगिरि एबा चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि एसेम्ब्लियाव सानसेबो थाङाखै। दा बिथाङाथ' सासे एमसिएलए हिसाबै गावनि मोनसे समस्तिनि बिबानगिरि हिसाबै बिथाङा बै समस्तिखौ दैदेननांगौमोन। दिनै बै समस्तिनि मानसिफ्रा बिथांनियाव सोंनांगौ आसलथे जे एसेम्ब्लियाव मा खोथा सावरायदों। बायजोआव थाना खोथा बुंबाय थाब्लाथ' जाया। दिनैथ' आरो बिपिएफआव सोरथो लिडार दंबावो। सासे सानै दस्रा दोलोनिफ्राय बांसिन सन्मान लुबैनानै बांसिन आदर लुबैनानै गावनि गोरोंखौ देखायनो लुबैनाय सानै साथामसो सुबुङा दिनै बिपिएफआव हाबनानै दङ आरो बिथांमोनानो खोब बोलो होदों। जाय बोलोआ ओरैनो थांगारगोन बियो जेबो खामानियाव होनाय नङा। बेखायनो सोरबा सासे सानैया बिदि बुंब्लाबो रायजोआ दिनै गनायला। दिनै बिटिआरनि दानि गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथांनि जि जयगान बियो जागायबाय आरो बेखौ रावबो हमथानो हाया। फैबाय थानाय इलेक्सनाव इउपिपिएलआ एबसुलेट मेजरिटि मोनखागोन बे खोथाया रोखा जानानै दङ आरो जोङो माब्लाबाबो जों बुंनानै लायाखै 30-40टा मोनगोन बिदि। खिन्थु जोङो सरकार दानो थाखाय जेसेबांखिनि नांगौ जोंनो आसन बेखौ जोङो मोननायनि मोनसे परिबेसखौ लानानै जों खामानि मावगासिनो दं।